बाल हिनजावफोरजों सुगानो गैला संनाय खावनाय मावनाय दांनाय गासिबो आंनि गोजासै मा लाब जाखोसै आंलाय हिनजाव सानै लानायलाय अनथासो जिउआनो सुखेखौसो खबर लाहरनोसै आं ओइ लावखि सोरनि फन फैदों नायलाय हेलौ सुखे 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 माथो दाना हिनजाव मोनखांनायखाय खबर सबरानो गैला मोजांसो मोनदोंलै माथो जालायखो होनदों सुखे आंलाय नोंखौ हिनजाव मोनखांनायखाय मोजांसो दं नंदों आंखौ बावगारलायनायखाय दे जिखुनु जाया दा बाजै थिंगिनि इसेल' फैदो नोङो आरो हायोबा आखायाव बे फैसा लाना फैबा बाखि दंमोन ना सुखे जोंहा बे दाख्लै हिनजाव खावनायनि सिगां जों लोंना थांनाया दरम बावगारदोंसो बेखौ बिदों बाजैया लाबोफाखाथार र' थांनि एसे गुदि बाहायाबो बहा गलांनांलाय र' लफायलाङा एसे जागोन दे दोनबाय दे माखौ रंजासिखो जेबो नङा माथो खोनासोदों आंलाय जोबोर खुसिनि जेबो नङालै सुखेयासो आलासि जानो लिंहरदों माइदि सुखे बिलाय आंबो आलासि जानो थांनांगौमोन सुखेखौ नायनो माइदि बिदि नङालै सना आं हारसिंखौल' लिंहरग्रोदों नेक्स्ट बाराव लांफागोन ना नोंखौ मिथिया आङो थांखागोन आइया आं हारसिंखौल' लिंहरदों माबाफोर खामानि दं खोमा दा मिथिया आङो एबार एसे खामानि गोनांखायसो लिंहरदों एबार खेनसेयाव आंखौसो लिंहरग्रोदोंलै सुखेया ओमफ्राय सना एसे दंबावोलाय आङो सुखेया माइदि आं नुफेरथाराखै आङो नायथारगौ नेक्स्ट बाराव हरलाय आङो लांफागोन दे सेकेन्ड बाराव नोंखौ लांफाथारगोन आं बेखौसो एसे नांगौमोनलै गैथारला आंनाव र' नायनिया फैसाफ्रानो गैला बे थोनाय नङा बेखौ मा खालामनो एसेबां बुरजालाय नांगौ सुखेजों बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायनाय नालाय दे थाब फै जागोन दे थोखारबायलै आंहा खानाखौ माथो दाबो सौफैयालै सुखेयाला नेनोसो बालाङोला फाग्लाया दासो हाब सुखे माथो सिगां जायाखै नोंलाय एसे गोबावदि थाब बुरजा थानायखौ सोना मोनांगौ लाबोदों लाबोखागोन दिनै दाख्लै लाबोनाया एकदम आइसासो दंना गैया बाजै आयु फाग्लाफोरसो नोंहाथ' सानै बुथारबायहाय सानैजों हरलाया बे आइजोफोरा हाबाब बाजै दा बुंथारसै बेखौ हिनजाव सानैनि हरनाय खुगाद आं मोनागोन मा सासेनि फिसा बायदि एकदम अनलायथारो जोंना बिनानाव बायदि अनलायथारोलै आयो होआ माथो आङो आं सोरगोआव दोननो ना फाथालाव दोननो जालायलाङो बाजै नंखागौ जानो नोंखौलाय बाजै दा बुंथारसै बेखौ दे लोंसै नोंसो माथो नंखाय बायसो मोनबाय आं आगैमोन नंथारगौलाय बाजै सयथिबो नों मालाबा जोंनाव आलासि जाना फैलाय खनसे
मोजां बुजिबोथारगोन नों बाजै थांगोन र' मालाबा थांगोन नङा गाबोननो थगायोबा हालावगा आगै नोंनालाय लावगिया माबोरैथो जाखो मोजाङानो बाजै नाथाय खावना लायजानायखायसो रावा एसे गोरा गोरा सुखे नोंबो आं बायदि सानै लाबासो मोजां जासिगोन नामा ना बाजै जालाहाय नोंसोर फाग्लाफोरजों नोंसोर लोंबाय था खामानि दं सुखेया जोंहा लोंमारखा दे सुखे आंथ' हिनजाव सानै लानानैबो जा खुसिलै सुखे जों सानैजों उन्दैनिफ्रायनो एफा लोगोलै सुखे आं जा मावो नोंबो बेखौनो मावखायो ओमफ्राय आंल' हिनजाव सानै लानानै मा जानोलै सुखे नंखागौ माथोलाय सुखे बेखायनोथ' बुंदोंलै आं सुखे आंबो हिनजाव सानै लाबाय जेला नोंबोथ' सासेल' लानानै जानाय नङाना सुखे औलै सुखे माथो खालामबावनो आंनाबो खाफाला नोंनि बायदि नङा नालाय ब्रा बेखायनोथ' बुंनोलै आं सुखे नोंबो आं बायदि हिनजाव सानै लाथारनांगोनलै सुखे नङाबा आं बिसिगि सोमोन्दोखौनो फिरायगोनलै सुखे बिदि नङालै सुखे बिदि नङा ओइ सुखे नों लागोन ना लाया बेखौनो बुंदोलाय सुखे दे सुखे लानायखौनो सानबावबाय आङो हा बोरै मोनगोन आंलाय हिनजाव सासे थाखानानैलाय बेखौ बाद दोनबाय सुखे आं सामलायगोन दे सुखे बुंलालाय बे नोंनि सायावनो गोजासै आं हले बुंखाबाय दे जायो दे नाथाय बिसिया गोजान जानो मोननाय नङा सुखे गोजान जायाथ' नों आंनि सना जिउखा सना आं बोरै गोजान जानोलाय सुखे गोजान जाया सुखे गोजान जाया सना जेरै दं गोदो जेरै दंमोन एबारबो बिदिनो थाबाय थानांगौ जोंहा नोंनि मबाइला सुखे रं नाम्बारखौनो सासे गथायना जों माथो गैला सुखे थांसै सुखे मबाइलाल' हरना लामायाव होगोन आं बाजैनो बाखि नांगौ ना जोंहा बाजैया गारजो बाखियाबा बेसेबां दंमोनलै एसे दंबायो नै बुंदो बाजै ओइ बाजै ओइ फैसा आंखौ दं बबाव थांदोंलाय बाजैया दंदां बेसेबां ओइ बाजै फैसाया बेसेबां जाखोमोन बाजै जोंना बाखिया दाख्लैनि 100 दिनै 30 थाखा 130 बेखौ दा लामायाव सिगारेट सोबलानांगौलै फखा खुगाया बोरैबा मोनजोबथारबाय ओइ थाथ'लाय बाजै थादो बाजै बिदि नङालै आंना साइकेलाव ओरैसोमोन नामा सुखे मोजांलै बिखौ जारायगोन सुखे लामाया दोंबा जाबायलै माथो सुखे दोंल' ओरैना ओरैमोनलाय आंना ओरै नङा सुखे नोंना ओरैसो ओरै हागोन नालाय हायो सुखे सासेयालाय नों सिङाव दं खोमायो हावदुर ओरै फैलाय नै बाजारनिफ्राय नोंसिनो दख'ना लाबोदोंमोन आं नै खाथि बोरिया महारानिनोबा दाम गोसानिलाय माबायदि नुखो दख'नाखौलाय आं फसायनाय बायदि नायो जि मोजांथार नोंहालाय मा मैगं खालामखायो नै माबा माबि लाबोदां ओमफ्राय लांसिगोन
रायज्लायनानै देखायगोन आङो गाद्दा गुद्दा खामानिखौ बेखौनो थिनसै आं फावदुर ओइ फावदुर मा जाखो खयथासो गंनैसोखौ सुइदो थां नोङो आं मैगंखौ हानोसै सुवा माथो आं नोंहा सुइ नोंहा दख'ना दाम गोसानि नुखादों लाबोनांगौबा आं बेखौनो जागोन मालाय मावखानायखौ मानि आं मावगोन खेबसे सुदो नोङो आंनो सुवाय आं बेखौनो फैगोन लाबो मालाय मावखानायखौ नोंहा खेबसेखौ सुफैदो थां लाबो आं सुया नों सुया लाबो सुइथां दे नोंजोंलाय सोरानो बिमा बिफानि सायाव आरो मोजांखौ ओंखायनो गारि गुदा खामानिखौ मावबालाय नोङो मा होनदों जोंहानि आइ आफाखौ थोरसि सुनायजों बेजों एखेसो दा गोदो बिमा बिफानि सायाव आलो मोनजादोंथ' माहाजोनखाय आखायाव मैला नांजानो गियाखै बे मैगं हानायावबो आखायाव माथो मैला नांखायोलाय गा गलामनि फिसादों आरो हा मा गलामनि फिसा होनदों नोङो लाजि गैया मालायजों हाफैनानै मा होनदों नोङो मा होनदों लामा ससेनिफ्राय मालाय हौवाजों खारबोफानानै मालाय बे न'आव सोर फैग्रोनाय बे न'आव सोर फैग्रोनाय रावबो खारबोयाखै आं गोसो जायासो लाबोफादों आंखौ हाब एसेबां दं नोङो आंखौ नारखांलायनो हालायनाय बुलायनो फैलाय र' मा खिलायगोन आं खिलायनो ओंखारलायखादो आंबो सेनिटाइजार लागोननि बेखौ गानग्रो नो बेखौ खोना लागोन सुनिया माबायदि मास्क लाबोदों गोजाना गोजाम जाबाय बुलायसै फै आंखौ सोबाबाय नोङो आंखौ सोबाबाय बाजारा मालायनि संसारजों हाफैया आंनि हिन्जावखौ माबायदि होनना सोंहरदोंमोन ओइ आफा सिगुं जाखो नामा जोंनावलाय ओइ र' हगारबा बेखौबो ओइ आफा मा ज'-ज'लाय दिनैलाय आफा मानि ज'-ज' दिनैलाय हेल' हनै बिमा नोंसालाय आरो हनै मा जानांगौ मा जानांगौ बे न'आव सयथि हालालै आं बिमा हेल' सेदर बहा थांनायमोन नोंलाय बहा थांनायमोन थाङाखै हे भगबान दंथ' न'आवनो थाङाखै सयथि बे न'आव आं हालालै बिमा फै गारि फै उन्दुना थायो फैदो फै अबाव बावदो भगबान थैलालाय सयथि दिनै थैलाबा थैखालालै बे फिसा सासे थैया दासो हमनानै थैलाबायखो भगबान थैलाय मा जानांगौ मा जाना फैखोलै बे सानाया माइलि जायो हा नै फाग्ला जावलिया नुवाखै मा जादों बहा लोंना फैयो नोंलाय नुवाखै सालालै बिमा बे फिसा सासेजों मा संसार जाबावगोन हायल' फावदुर मा जादों मा जाखोसै नोङो नुवाखै नोंनि हिनजाव नोङो हा मा जादों हाबा बिहामजोखौसो सामलायनांगौना फिसालाखौसो सामलायनांगौ औ बाबा जालालै बिसोरजों एकदम हालाला